खुलुमबाय लोगोफोर, जेएम बड' निउज चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 21 जुलाइ 2026 थामहिनबा सावन दाननि 4 खालार मंगलबार बाराय। राशि बायदियै दिनै खायसेफोरनि थाखाय गाब गोनाङै बारलांगोन आरो खायसेफोरा सांग्रांथि थानाया मोजां। दिननि गिबि राशि महरै मेष राशि। थाबथानाय फैसाफोरा सोराङाव नुजाथिगोन। खामानिनि थाखाय गोजान लामा दावबायनो गोनां जानो हागौ। राङारि बेलायाव गुबुननो दाहार होनायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। सोमोन्दोआरिफोरजों गोरोबना थानो गोसो जागोन। जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा निला। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5। वृषभ राशि। केरियार फारसे सिगांसिन आवगायलांनो हागोन। नखराव नोरोम आखु दिन्थिनाया मोजां। सावस्रि फारसे सांग्रां लाखिनाया मोजां। थासारिखौ सोलायनाय मोननो हागोन। जायखिजाया खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। इसोरनि फारसे गोसोखौ थिसननाया मोजां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गोथां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों खोला। मिथुन राशि। थासारिनि थिननायाव खामानि थिलियाव सिनियरफोरखौ गोसो बोनो हागोन। समाजाव गोदान लामाजों मुलाम्फा खालामनो हागोन। केरियाराव जौगागोन। नखराव अनलायना सम हगारहरनाया मोजां। सावस्रि फारसे नोजोर लाखिनाया मोजां। गोसोआव फोथायनाय बांगोन। आय महरै मोसौ गायनो गोथां जाग्रा होयोब्ला मोजां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गोमो। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। कर्कट राशि। गोबाव समनि आद्रा थानाय खामानि आबुं महर मोनगोन। नखरनि सुबुंफोरजों गुरै आखु दिन्थिनाया मोजां। गोसो सिंनि रोंगौथिया सोराङाव फैगोन। गावखौ फोथायनाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों साहा सोनाब। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4। सिंह राशि। समाजाव खामानिया बांगोन। थासारिया समानैनो बारलांगोन। गोदान खामानि जागायनो खाबु मोनगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। खामानि फारसे बाख्नायनाय मोनगोन। राङारि बेलायाव सांग्रांथि थानाया मोजां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9। कन्या राशि। आखल आखुआव बाख्नायजानाय मोनगोन। गिदिर जेंनाफोरखौ सुस्रांनो खाबु मोनगोन। खामानि थिलियाव सोमोन्दोखौ गाहामै लाखिनाया मोजां। खायसे सुजुनाय थांखिफोरा फेलें थांनो हागौ। केरियार फारसे मोजाङै थांगोन। सावस्रि फारसे गाहाम। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गोथां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। तुला राशि। सावस्रियाव सोलायनाय मोनगोन। गोसोआव फोथायनाय लाखिनाया मोजां। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। गुबुननि बोसोन फालिलांनाया मोजां। केरियार फारसे मोजां। धर्म कर्म समानै लांनो नाजानाया मोजां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गलाब। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7। वृश्चिक राशि। धोन लाब मोननो हागोन। खामानिनि बिबां बांगोन। सिनाय मोनै सुबुंखौ फोथायनाया मोजां नङा। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। खरसा बिथिङाव नोजोर लाखिनाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों मारुन। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। धनु राशि। दिननि खावसे साना खामानिजों बारलांगोन। फालांगि मावग्राफोरा गिदिर डिल मोननो हागोन। गोजान लामा दावबायनायनि जग दं। गोनांथि जानाय सुबुंफोरनो दान होनाया मोजां। गोजाम फैसा सोसननायनिफ्राय मुलाम्फा फैगोन। केरियार फारसे गोदान लामा नुजाथिगोन। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। मकर राशि। बिमा बिफाफोरा फिसाफोरनिफ्राय आबुङै हेफाजाब मोननो हागोन। थाबथानाय थांखिया आबुं जागोन। फोथायजाथावै खामानियाव फैसा सोसननाया मोजां नङा। केरियार फारसे गोसो होनाया मोजां। शनिदेबनि अनसायनायजों सोलायनाय मोननो हागोन। थाबथानाय फैसाया आखायाव फैफिनगोन। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4। कुम्भ राशि। मान सनमान बांगोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। सावस्रि फारसे नोजोर लाखिनाया मोजां। बरदआ आबुङै हेफाजाब होगोन। धोरोमारि खामानियाव गोसो जागोन। खामानिनि बिथिङाव मदद मोननो हागोन। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। मीन राशि। सावस्रि फारसे सांग्रांथि लाखिनाया मोजां। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। खुगाखौ सामलायनायनि गोनांथि। केरियार आरो सोलोंथाइ फारसे दावगानो हागोन। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। जायखिजाया खामानि मावनो लायोब्ला गोसोखौ थि लाखिनाया मोजां। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां गाबा जादों गोमो। नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां अनजिमा 8-3 आरो नोंथांमोननि दिननि खाफाल गोनां दिग साहा सानजा।
लोगोफोर जाय बिथांमोना दिनैनि राशि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोनखौ बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय।